नै सनाफोर दसे जि दानोसैलाय आंहा दसे सोलाबनायावनो नै खुला खुलि खुनोसैलाय आब'आ सनाफोर जिखौ नै लोगोफोर आंना फिसाजोआ नै मा संगासिनोथाय मा संदों रामेन बाजारनिफ्राय माबा रामेननो संगासिनो आंना फिसाजोआ ओमफ्राय नै आंहा साहा लोंनो साहा बानायदों गाइखेर साहा लोंसै सानजौफुनि लोगोफोर मोनबाय नै सनाफोर ना खावै फ्राय जानोसैलाय दिनैहाय नै ना खावै फ्राय ओमफ्रायो नै अमा बेदर गोरानजों आलु संसै हाय सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर जा गोबावसैमोन भिडिअ लाबोयैया फिसालानि एग्जामबो दंमोन नालाय ओमफ्राय लेखा फरायनायाव थाफायाबानो जाया नालाय ओमफ्राय आङो भिडिअखौनो लायासैमोन आरो नै दिनैसो भिडिअ लाफिनलायबाय आङो नै दिनैसो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसैलाय आरो दिनैनिफ्राय होबाय थानोसैलाय नै जाबाबो जायाबाबो नै अमा बेदर गोरान ओमफ्रायो नै ना खावै फ्राय दालि जल संनोसै नै ना खावै एवगासिनो आरो सनाफोर गथ'फोरनि फरिखायाव भिडिअ लाबाथाय एसे थाफायाबानो जाया नालाय ओंखायनो आङो भिडिअखौनो लास्रायासैमोन आरो एग्जाम जोब्बासो भिडिअ लानोसै साननानै ओमफ्राय बिमाफ्रा मबाइल लाबाथाय गावस्राबो नायनो लुगैयो नालाय ओंखायनो आङो मबाइलखौनो दांथ'थारासैमोन आरो ओमफ्राय नै मैयासो जोब्बाय ओमफ्राय नै दिनैनिफ्रायसो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आं सनाफोर ओमफ्राय अमा गोरान संनोसै ना खावै ओमफ्राय दालि नायलांबाय थादो सनाफोर ओमफ्राय आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदान प्लिज अननानै साबस्क्राइब खालामदो ना खावैयाबो मोनबायानो बिमा थाफायाबानो लेखाखौनो फरायनो बायो आरो बाबाया ओंखायनो आङो भिडिअखौनो लायासै दिनैनिफ्रायसो भिडिअ लाफिननोसै आङो भिडिअ बानायनाया जागायनोसैलाय दिनैनिफ्राय सनाफोर ना खावैया मोनबाय आङो दा ना खावैखौ बोखांनानै दोनसै प्लेटाव ओमफ्राय अमा बेदर एवनोसै दालि जल बानायनोसै आरो सनाफोर अमाखौ होसोनानै लादो आं आरामनोसै अमा बेदराव आलु दरनैसो होनोसै आरो अमा बेदर गोरानसो स्टार बेदरा मोदोमहां मेजेमहां अमा बेदर एवथ्रमनाय जाबाय आङो आलु होनोसै गाव गोजा मोजां होबाय आलु बेदर देनानै दै होनोसै गासै खोबहाबनानै सनाफोर दै होनोसै आङो मोनजासे खोबहाबनानै दोनसै मोनजासे खोबहाबनानै दोनबाय सनाफोर नै सनाफोर आंना अमा बेदरजों आलु बानाय गोदौगासिनो ओरैसो दालि बानायबाय सनाफोर सनाफोर मस्ला मस्लि होनोसै आङो सामब्राम गुफुर देख्रेबनाय जिरा पाउडार होदो अमा बेदर आलु संनायाव नै
सनाफोर मेजेम बिदिनो खोबनानै दोनसै सनाफोर दानिया दुन्दिया होनोसैलायनो दुन्दिया टेस्टि मोनबाय खोनाबाय आलु अमा बेदर संनाया मोनबाय सनाफोर मोनबाय सनाफोर दालियाबो मोनबाय ना फ्रायाबो मोनबाय नै अमा बेदराबो मोनजोब्बाय एसे सान्दुंहाय दिनै रानख्राव रानसि बोथोरानो नै सनाफोर आंना दाख्लैहाय नै सोंनाया दाहांबाय आरो मुसे हाब्बायानो आंना सनाफोरा जाखांनानै दानोसैलाय दा मोनखांजोब्बाय ओमफ्राय जाखांनानैसो दांनोसै आं बेखौ सनाफोर नै सनाफोर ओंखाम जानोसै आं नै दालि जहल अमा बेदर आलु नै अमा बेदर गोरान ओमफ्राय ना फ्राय ना खावै नै सनाफोर आंहा जि दानोसैलाय ओंखाम जाखांनानै नै फुङाव दानो सोलाबा नालाय सानजौफुनि ओंखाम जाखांबासो दानो सोलाबो फिसा गोनां नालाय नै होथारनोसै आंहा दानाया सनाफोर दसे सोलाबनायावनो नै सनाफोर आङो दा नै मुस्रा सोनानै लाग्रोनोसै माखुआव मुस्रा सोबाय आङो ओमफ्रायो दानोसै फुङाव दानो सोलाबा नालाय बेलासियावसो 2टा 2:30सोनिफ्राय दायो आरो आङो सानजौफुनि ओंखाम जाखांनानै फिसा गोनां मानसि नालाय फुङाव ओंखाम संनाय जि सुनाय गथ'फोरखौ स्कुलाव देलायहोनानै दोनहरनायावनो टाइमा थोआ आरो ओमफ्राय ओंखायनो आं नै फारिखौसो दाखायो आरो आगर गोनांखौ दानो हायाना गथ' गोनाङाव गथ'फ्रा दसेनो बाम जानो बियो ओमफ्राय आङो नानि गेलेनाय समावसो दसे दायो आरो नै ओंखायनो आङो फारिखौसो सोंखायो आरो फिसा गोरलै गोनांखायनो ओमफ्राय नै दा दसेखिनियावनो होख्लायनोसै आङो सनाफोर 2 घन्टासो दाबानो मेरला हायो आरो फारिफोरा ओमफ्राय आगर गोनांबासो एसे गोबाव लायो आरो ओमफ्राय नै आङो दा होख्लायबाय दसेखिनियावनो सनाफोर बेला बेथा खुला खुलिनो सनाफोर मुसे हाब्बाय आरो सनाफोर दसे दाबानो मेरला हायो आरो ओरैनो थास्लायस्लाय दानांगौ आरो गाव गावनि हारिमुखौबो लाखिनांगौ ओंखायनो आङो नै दा सोलाबाबाबो फिसा गोरलै गोनांबाबो न'आव गाननो आन्थाखौ दानानै गानो आरो सनाफोर नै आं दा होख्लायबाय ओमफ्राय नानिया गेलेगासिनो दङ नै सनाफोर आंहा दा दाबाय थानोसै आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै सनाफोर बाय बाय थाबैनो लोगो